लोगोफोर नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसे बरायनाय जासिहरबाय लोगोफोर आङो फुजा नायनो थांदों आरोना माबायाव लोखि फुजा नायनो थांदों ओइ जार्लायाव जायो जोंनि खाथियावनो जायो नालाय ओंखायनो माने आं न'आव फैदों आरोना जोंहानि आइ बाबामोननि न'आव फैदों माने जोंहानि बाबाया लोमजादोंमोन ना दाखालिबो लोमजाफिनदोंमोन ओंखायनो आं फैनो मोनाखैमोन नालाय फैदो लोगोफोर ओमफ्राय जों दा फुजा नायनो थांदों आरोना जोंहानि बाजै थांगोन बाजैनि फिसाजो जोंहानि बाय गुमै बाबुमोन जों थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर ओमफ्राय दा आं ओंखारखांबाय लानो खस्थ' जायो बाबुआ थाबायाबो मायाबो बामजाबाय थानोल' नागिरो ओंखायनो माने आङो गस्ला गानदों लोगोफोर नायलांनो आं भिडिअखौ जोबजासिम बिदिब्ला लोगोफोराव हायोबा देखायसिगोन हायाबाथ' गैला ओइ जा फुजा नायनो थांदों फिसालायानो जा हिर'खा टमटमाव थांगोन आरो ना नै दा बाबाया दाबो थाङाखै होनदों जा फुजा नायनो थांदों आरो ना नों थांगोन थाङा बबेयाव फुजा नायनो थांदों मग गाखोगोन नोंलाय ओमफ्राय ट्रेनाव आयु ओरैहाय सुन्दुलांगोन मालाय गोजों सारा जों थांसै दा ओंखारबाय फुजा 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 नायनो थांनोसै जों जार्लायाव नै ओमफ्राय आंखौ नुवा दे लाइट गैया नालाय हाबाया माबायावसो गाखोनांगौमोन दे बाइकआव जिराय नै मोनफैबाय थांबाय दं ओमफ्राय माने गेट मोनबाय आरो ना दा थांबाय दं এইখিনিতে পুনৰবাৰ ঘোষণা কৰিব বিচাৰিছোঁ যিটো এই প্ৰতিযোগীসকলক আমাৰ বিভাগীয় দ্বাৰা পৰিচিত আৰু পৰিচালিত
भिडिअ लादो ना बेयावनो खेब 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 खेबनानै ला होनबानो जायो एसे बुरजा जाबाय दे जानायनि रोंलायगो बेयावनो संदेलायदो दिनसराव जायो পরিচালিত রণাঙ্ক গতিকে আলু পাই না আলু পাই টিকর আলু পাই বাজাই আর মন্ডল পরিচালিত করেন কবি সৌরভ হোটেলে আরম্ভ হল এই মঞ্চে আপনারা উপভোগ করতে পারবেন জানানো অনন্যতা দেবী ছাত্র ছাত্রীরা যারা এই বন্ধনী লেখা নামর ইয়া নামর প্রতিযোগিতা আমাদের আপনারা সকলে এই মঞ্চে দেখতে পাবো আমি বহু রাজ্যে উপস্থিতি जोङो फैबाय आरोना जाखांबाय जों दा न'आव ओंखारबाय नायहाय बायदि खुसि जों